Dalai Hambai Media Takuk Sono, Tini, 11 তারিখ মে 2023, Tripura Mathani Sini, Australian Wings, TSF by organized Kajak, Kaisa Sung Biku Misil, Makaja, Tami Bagin Gangke, Sini Cockbrock, Roman script not to you. Boo script by Sini Cockbrock no Sung Sinai. Monotony Pride, Dirko Pride, Solis sponsor, Grosso Romish movement Kajong money. 1979 nama সরকারি ভাবে স্বীকৃতি নিয়ে একই 40 টাকা আজ আগো কোন সুযোগ করি যে নকি বাংলা বাজে শুনাই না ককবরক রোমান স্ক্রিপ্ট পায় যে মুসুংটি সেইমানো তারপর তাম খাই রিখা বকাইসা সিনি এলপি অনিমেশ দেববর্মা এলপি চিঠি সিমা জায়গা বন কাইসা রিপ্লাই রেসপন্স লেটার হমা জায়গাও ব কিসিজা আর কিসিজা কন্ট্রোভার্সি হাইকে শিখিয়া মানে অল ল্যাঙ্গুয়েজ ন जों अमन इबागै माल्टी लैंग्वेज नम खलायो म जों अमन इबागै बिन बागै प्रिंट खाइमे हानि जे सिमानि आबारंनो तै सिंटिनि आरो बिखु मिसिल मा खाइया बिखु मिसिल गामनो जों हानि बुसांगै आनि ककना आं तामबाय हामजाक बबाय थेपाकर जाजांनाय जाजाया आबो आनि इन्टारेस्ट नि पर्सन निर्भर खलायो आनि जातिनि जे इन्टारेस्ट नि पर त्रिपुरा राज्य भाषा कमिसन न तैयो तीनटा कमिसन नखा तीनटा कमिसन रोमान स्क्रिप्ट नि पक्षे राय रेखा तदु परिपूर्ण ताब अमा हाइके सुंना अरै परै खलाय सुंना अमा खलाय जे बेबे सुंना थुं तंगमानि सुंगाबो टिपबो निन्दा खायो एबं हानि बसांगै आं कुनु त्रिपुरा मथानि एमएलए आं सामानि आबो खरकसा आं हानि बसानंगै 19 जनजातिनो हानि सन अफ द सॉइल नि खरकसा बसांगै जों अमनि बागै सुचारना नांगौ जिरि खंगा नांगौ तांगा आनि ककनो सानानि बागै बांबा बयबो बेरसनि जांनायबा हा तांगा बयबो बेरसनि जांनाय बेंगली स्क्रिप्ट बाजे सुनाय रोमान स्क्रिप्ट बाजे सुनाय यूनिवर्सिटी लेवल नि 11 12 लेवल अब चलि जंगा परीक्षा नों ककबर बे सिनेखौ ककबर बे सुजि रोमान स्क्रिप्ट सिंखौ रोमान स्क्रिप्ट सुजि अब हाइके चलि फाइमाने आमते हाइके केमनो इम्पोज खाइमिया नों अमा हाइके ताम जोंथ विधानसभा ताखानि नखना फार्स्ट सेशननो जों ककबर गयमांसिनि लेजिस्लेटर रक एमएलए रक विधायक रक ककबर बाय सुंगो ककबर बाय बंग प्रश्न खायो बरक बाक्सा बुसियांगे अमा साका ककब्रक नि नेक्स्ट टाइम अंके इंटरप्रेटर नै जों ककब्रक मंजर खाइमन का आबार एकदम हिस्ट्री खाइरिका त्रिपुरा राज्यनि विधानसभा बिसिंग पवित्र विधानसभा बिसिंग ककब्रक प्रश्न संगे ककब्रक कुनु अमाहाय नु गियाना दा जों ता त्रिपुरा मथानि जारा 13 जन एमएलए थानाय रक जों फुनुगै बरखा आर जोंमाय आरो ककब्रक नि रोमान स्क्रिप्ट मथै चर्चानि व्यापार एवं बाहायके बु स्क्रिप्ट थाङि फाइनाल थाङि व्यापार जों विधानसभा सालायवै विधानसभा पाइले वो डिबेट थांया वो अमो पाइमे आबो जों बनि बागैनो जों एसे त्रिपुरा सा ककब्रक सानायनि बसंगै जों ताबो अमर सुचारना नंगो बासा फाइना नंगो कक साना नंगो हाके बाके जानायबा नि बासानि ककनो बुनि बासाबि मा सैनाय ताबो हमने फर इन्स्टेन्स अनेक बासा दङ गुन्डा बरनो सिरिदे गुन्डा गुन्डा बाय गुन्डा फेरु गुन्डा हमन जुजा उनका बरखा अब गुंडा हम जगह गुंडा हन तंगया अब एक प्रोनाउंसिएशन फेरो किंतु तबरम दे नि स्क्रिप्ट रोमान स्क्रिप्ट बाय इनका सही परिखांका तब राशियन फम बरक टूरिस्ट फाजा एमिन खम टूरिस्ट फाजा हामबाय SAMBAY हामबाय धन्यवाद के पर बाकी परिमाणे बाबा धन्यवाद नि सुजाखौ बाकी परिमाणे बाबा परिमि आबो आबनि बागैनो जतन परिमाणे मते जतन एक्सेप्ट खायनान बागैनो भाषा कमिसन नि कायसा कमिसन आसुमान जत रिपोर्ट बायखा तबन जों जावल खिगलाय दं बनि बागैनो जों सुचार मांगनाय जों आगगैमा फायलायनाय थानसाखौ जों मा जिरिमा खगायनाय जोंनि मानथाय सख्रायनायनि बागै जों बय देशताबो नखसाखौ गायजोंखा जोंखौ निजिन बासाय कक साना सोंसे जों आन्दोलन मा खालायसै उनका अमाहाय दुरबाय गथाय दाम दंबा अबसिनि बेले आनफर्चुनेट आबन जत खागोनां बर आगगै फायदि जोंनि बासानो जोंनो रखा माखायनाय बय रखा खाया भाषा नि बागै जों रखा खायाखै के नना आगो खाया जोंनि आमनि बागै दरदिमा फुंनाय सिनि बरकना सुनो थानसाखौ मा जानाय नों कक सामानि नो कक केबो इम्पोज खायमिया जा एक समय तंबानि जों रिगानि कानि थांबाया सारिकानि मा फायनायपो रिगानि बरकनि बागै आन्दोलन मा खाय जों रिगानानि बागै निनि ताबुक रिगानि बरक कालायखा जामथि बाटि ख्या ताबुक जत जागोन ताबुदि सातता से तांलाय ताबुक प्रजाखा साबुति साबा आबो नों आं सुचारनि बुजि फेकांखौ जों खायमोन बनि बागैनो जों म आसुक बैथाया तेब आन्दोलन कटरनाय जदि अमहाइन खाय दंके जों तेब आन्दोलन कटर थांगै जोंनि मुभमेन्ट फुंनाय एबं जों आबनो जेस गाबनो साइ दंनाय आबनो मथांगनि बागै एबं सिनि रोमान स्क्रिप्ट बायनो
जे स्क्रिप्ट चल चंगमनि आबो रोमान स्क्रिप्ट नंगौ जों नै सोंख्लाय दंनाय जों 13 जन एमएलए रग बिधायक रग बाहाय दंलाक जों विधान सभा बिजिरखांनाय विधान सभा डिबेट आसंनाय जों प्रश्न खायनाय आसंबाय थाग्लाक जों जोंनि मुभमेन्ट जेबो जायाखै दंनाय